खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं सोमखोर शिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। सनितपुरनि रङापारायाव फिसाया बिसिखौ बुथारदों। क'क्राझाराव रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि आनजाद मिरु फसंनो गनायथि होबाय। गौरब गगैआ शहीद रतन कछारी र'ड मुं सोलायनायखौ सोंखारिदों। इन्टार मिनिस्ट्रियेल सेन्ट्रेल टीमा चिराङाव दैबानानि थासारिखौ नायफामफैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सनितपुर जिल्लानि रङापारायाव गिलु बालु बुथारनाय जाथाय। गावनि बिसिखौनो बुथारदों दुथां फिसाया। सनितपुर जिल्लानि रङापारा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मयनाजुलिनि दयालपुराव जादों बे गिलु बालु बुथारनाय जाथाया। मयनाजुलि दयालपुरनि लक्षीराम टुडु मुंनि सुबुङा गावनि बिसि रिता मुर्मुखौ बुथारनायनि अजद दिखांदों। रिपर्ट बायदिब्ला लक्षीराम टुडुआ न'आव ना लाबोनानै बिसिखौ ना ओंख्रि संनो थिनदोंमोन। नाथाय ना ओंख्रि संनायाव गोबाव जानायनि थाखाय लक्षीराम टुडुआ बिसिखौ बुदोंमोन। बे जाथायाव लक्षीरामनि बिसि रिता मुर्मुआ जिउ गोमायो। बे बुथारनाय जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो रङापारा पुलिसआ जाथायसालियाव थांनानै आइजोनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमार्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। गुबुन फारसे बे जाथायनि उनाव बिसि बुथारग्रा लक्षीराम टुडुआ खारखोमानो नाजादोंमोनब्लाबो रङापारा पुलिसआ साखाथिनि हाग्रानिफ्राय हमनो हायो। बे समाव लक्षीराम टुडुआ पुलिसनि जिम्मायाव दं। बड'लेण्डनि लाइमोनफोरनि थाखाय गाहाम खौरां। बड'लेण्डनि थागिरि रायजो राजाफोरनि गोलाव सम मोनसे सिमां आरो दाबिया जाफुंसारबाय। भारतनि रेल मन्त्रालया क'क्राझाराव रेल रिक्रुटमेन्ट बर्ड नि आनजाद मिरु फसंनो थाखाय गनायथि होबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों बे गेदेर खौरांखौ फोसावदों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखालनि रायजो सभानि एमपि प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सोरखारनि खुंथायनि समाव जर'खा नाजानायनि जुनैनो बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। बे गोदान आगाना बड'लेण्ड ओनसोलनि लेखा गोरों लाइमोनफोरनि थाखाय रेल बिफानाव साख्रिनि थाखाय मोनसे गोदान लामा बेखेवगोन होननानै ससियेल मिडियायाव लिरदों रायजो सभानि एमपि प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बड'लेण्डनि थागिरिफोरनि दाबिखौ सुफुंनानै क'क्राझाराव रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि आनजाद मिरु फसंनो गनायथि होनायनि थाखाय प्रमद बर'आ रेलवे मन्त्रि आश्विनी बैष्णव आरो रेलवे बर्डनि मासिगिरि CEO सतीश कुमारखौ साबायखर होयो। लोगोसे बे आगाना बड'लेण्डनि लाइमोनफोरनि थाखाय सोरखारि साख्रिनि सायख' आनजादाव जिरायनायाव थांलाय फैलाय आरो भुमखौराङारि हेंथाफोरखौ खमायनायाव गोबां मदद होगोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। धेकियाजुलियाव शहीद रतन कछारी र'डनि मुंखौ सोलायनायखौ बिथा खालामनानै ससियेल मिडियायाव गोख्रों बिजाथाइ होनायफोरा सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो बे हाबाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आसाम कंग्रेस प्रदेश कमिटिनि आफादगिरि आरो एमपि गौरब गगैआ। मख'नो गोनांदि शहीद रतन कछारीनि मुङाव थानाय 15 नं हादरारि राजा लामाखौ फोनांजाबनाय धेकियाजुलिनि बातासिपुर लामानि मुंखौ बावैसो सोलायनाय जादों। शहीद रतन कछारी लामानि मुंखौ गोदानै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी दोननाय जादों। बे जाथाया ओनसोलजों लोगोसे रायजोआव गोख्रों दान्थे बिदान्थे सोमजिहोदों। एपिसिसिनि आफादगिरि गौरब गगैआबो बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो 1942 मायथाइनि भारत नागारलां सोमावसारनाय एबा क्वाइट इन्डिया मुभमेन्टनि समाव गावनि जिउ बाउनाय उदांस्रि दावहारु शहीद रतन कछारीनि मुङाव थानाय लामाखौ मुंखौ डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुङाव दोनफिननाया खाफाल गाज्रिनि बाथ्रा आरो गेदेर सोंथि सिखांहोदों होननानै बुंदों। बबेखानि जुदि बिजेपि सोरखारा गावसिनि दैदेनगिरिफोरखौ मान होनो लुबैयो अब्ला उदांस्रि दावहारुफोरनि थाखाय होनाय लामाफोरनि मुंखौ सोलायाबालानो गोदान लामा एबा गोदान सोरखारि मावबिथांखिफोरनि मुंखौ गावसिनि दैदेनगिरिफोरनि मुङाव दोननांगौ होननानैबो गौरब गगैआ बुंदों। इन्टार मिनिस्ट्रियेल सेन्ट्रेल टीमा बावैसो सान सिगां चिरां जिल्लायाव जानाय दैबानायाव खहा जानाय बायदिनि सायाव अन ग्राउन्ड एसेसमेन्ट खालामो आरो नायफामो। दिनै जिल्ला कमिशनार गकुल चन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जिल्ला कमिशनार मावख'आव गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे रिभिउ मेल खुंनाय जायो। मेलनि गेजेरजों जिल्ला खुंथाया हानजानो दैबानानि खहाया बेसेबां गाज्रि, रिलिफ अपारेशन खालामनाय, रिहेबिलिटेशनआ माबायदि सोलिगासिनो दं बेनि सोमोन्दै आबुङै फोरमायथिना होयो। इन्टार मिनिस्ट्रियेल सेन्ट्रेल टीमा जिल्ला बिबानगिरिफोरजों लोगोसे सावरायनानै दैबानानि गोहोम, दाथायारि खहा जानाय, सुबुं सिबिथाय आरो रायजो राजाफोरनि मा खहा जादों बेखौ मिथिनानै लायो। मिथिनो हानाय बायदिब्ला इन्टार मिनिस्ट्रियेल सेन्ट्रेल टीमा दैबाना जानाय सिसुबारि आरो अतलाबारि
बायदि गामियाव दावबायनानै खहा जानाय आरो गोहोम गोग्लैनायफोरखौ नायगिदिङो लोगोसे सिसुबारि गुदि फरायसालिनि रैखाथि बादायाव थांनानै आश्रय लानाय सुबुंफोरजों सावरायलायनानै खौरां लायो आरो थासारिखौ मिथिना लायो। मख'नो गोनांदि दैबानानि थासारिखौ मोजाङै नायनो थाखाय आरो सैनांनाय सुबुंफोरनि थाखाय थार राहा फोसाबफिननाय आरो फिन थांना थानायनि राहाफोरखौ होनो हायो बेनि थाखाय बे दावबायनाय आरो नायफामनाया जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।